बेखौ रंजादों। बर' बिजोङा दिनै बर' रावा दिनै एसेल' बाहागो मोनबाय बेखौ लानानै जों दिनै रंजादों। नाथाय बेराफारसेथिं नायोबा आंनियावथ' दाबो आं जुदि इन्डिभिजुवेलि बुंनांगौबा रमिय' पि नार्जारि हिसाबै आं बारा गोजोननायाव गैथ'वा। मानो गैया? गाबोन समफोर आं नायनो बादि हालोदजोंनो थांबाय थायोब्ला हयथ' मोनसे समाव दहाय बुंलांनाय जि ग्लबेलाइजेसन बिनि खारथायजों हयथ' बे खारफानो हानाय नङा आंनिया बे साननाय दङ। गोबां जोंनि बर'निनो फोरोंगुरु सार मेडाम मिस बिथांमोना जायफ्रा कलेजाव फोरोङो, जायफ्रा इउनिभारसिटियाव फरायो, जायफ्रा रिसार्च स्कलार बिथांमोननि खुगानिफ्राय मालाबा खोनानो मोनो बिजोङा थैनाय नंलिया मानोना बे एसेल' बाहागो मोनबाय। आंनियाव दिनैबो फोथायनाय गैया जे बर' बिजोंखौ जुदि बर' मानसिफ्रा जुदि फोथाङाब्ला हयथ' बियो थांनानै थानांगौआ एसेबां गोरलै बाथ्रा नङा। दिनै जों मिथिगौ भाषा बिगियानगिरि बिथांमोना बुंदों, लेंगुवेजनि साइन्टिस्ट बिथांमोना बुंदों पार मिनिट मोनफा मोनफा भाषाया बे वार्डनिफ्राय जोबलांगासिनो दं। बे बाथ्राखौ दिनै रायज्लायबाय थादों। बर' बिजों जों फालिदों दिनै बर' रावखौ जों दिनै जेरैबायदि अनसायनांगौमोन, जेरैबायदि नैबे सानखौ लानानै जोंनि बर'नि माहारियारि आफाद बिथांमोना जेरैबायदि जोङो दिनै बिराद गाजा गोमजायै फालिनांगौ जायोमोन, बिराद गाजा गोमजायै जों बर' बिजोंनि हालोद बिनि सायाव रायलायनांगौ जायोमोन, बिनि सायाव हयथ' जोङो माखासे सेमिनार लानांगौ जायोमोन, पेनेल डिसकासन जानांगौमोन। नाथाय जों दिनै बेखौ नुनो मोनाखै। खिन्थु फिसा मोनसे जोङो हाबाफारिखौ लानानै ट्रेडिसनेलि जों दिनै बिराद गिदिर गिदिर मेल खुङो। सोरखौबा बरायनायनि नामाव, माबा मोनसे मेला खुंनायनि नामाव, माबा मोनसे जोंहा फोरबोल' नांगौ आरो बैफोरखौ जों ओरैबायदि गिदिर गिदिर जों खुङो। नाथाय बर' बिजोंखौ लानानै दिनै बर' सुबुङा जेरैबायदि बेखौ एसे सेन्सिटिभ महरै दिनै फालिनांगौमोन बा लानांगौमोन जों दिनै बेखौ नुनो मोनाखै। दा बेनि थाखाय गमामायैनो आं दिनै गावनि फारसेनिफ्राय जेरैबायदि गोजोन नांगौमोन बेबायदि गोजोननायखौ मोनाखै। मानोना गिनाया दाबो दङ जे बे रावा थांनानै थामारगोन ना थामारा। दा बेखायनो आं दिनै जोबोद गोजोनदों बिजनि दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे गिदिर मोनसे सान आरो बेवहाय जोंनि फरायसा फोरोंगुरु